ওই দিন ডেপুটি সিএম বাই চালাইলেন आं सानो बुझो दाबुलो डेपुटी सीएम नेन बगे आं राजनीति खाइया ताम बगे राजनीति खाय चिनी एलाकानि बरफनि बागे चिनी दफानि बरं बागे दफानि हामानि जदि फायखाय जों जे कुनो जागाव थाङै आसुनान बागे जों प्रस्तुत दं दफासे जिन बागे गदरे आर दफानि चिरिगै दिन थाङो दिन फायो दफान बागि मुंसा तुइमाया खालि जों थामसा मा दंलायनाय गोबागलाय माइचाया मा दंनाय आमति थामसानिबो कुनो दरकार गरि आंलां सानान मुसुबो आ थामसा नायो जे थामसा तपचाइन बरं बागि गाहाम तुइमानो आ थामसा नायो जे थामसा बाय चिनि डाइरेक्ट फान्डिं फायो आ थामसा नायन मुसुलो जे थामसा चिनि लैंड राइट्स पायो जों कोक सिनि सावै आ थामसा कुनो तुइमाया आ थामसा ति वन सुबे नरक सोशल मीडिया नोखाना खरक चानो चिनि बुबाग्रा तक्तै के प्लामा हाइके क्लाइ तंगमनि बन तुबै करवै बुसा सलामका एडिसिवा कायसा कुसुक आसुक थाया आसुक रिखा विधानसभाव भोट बुसानानै हिनै बन बुसारि वै आरब बन जत्तनि कुसुक पद आसुक रिखा आबनि यागुलो बन कैबिनेट मिनिस्टर सलामका अबरक तिनी बुबाग्राना बसि दमकि रिसाइ तंगो माप मा साननाय आंनो सानानै नायो नोंताय सात माप सानपानो ताय तिप्रा मथानो तिसगलियासो ननो तिसगलियासो ननो नांया बुबाग्रानो तेबो गोबां मानसिनो र बुसाजाक नासिंनाय दिसिन सिक्लारक जों बरंनो नेता स्लामै तुबै फायनाय ननो नांया नोंहाय तक्ते कोप्लानो नांयासो